सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि क्रिएटर इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय गावनि मबाइलजोंनो भटार लिस्टखौ माबोरै डाउनलड खालामो आरो बिब्दिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। बिब्दिबा फै भिडिअखौ जागायजेननोसै। सिगाङाव क्रोम ब्राउजारखौ खुलिनानै लाबाय। बेनि उनाव डेस्कटप साइटखौ इनेबल खालामबाय। कम्पिउटार बायदि पेज खेवो NVSP सार्च खालामबाय। बेनि फुल फर्मआ नेशनेल भटार सार्भिस पर्टेल.in। दाना खेवबाय। दाना गाहायाव स्क्रल खालामनानै डाउनलड इलेक्टोरेल रोल PDF खौ क्लिक खालामबाय। बेनि उनाव स्टेटआव आसाम होबाय। आंनिया आसामनिखाय आं आसामखौनो होबाय। गोदान पेज गेवबावबाय नै। PDF इलेक्टोरेल रोल होबाय आं। नै ओंखारबायानो। डिस्ट्रिक्ट आं क'क्राझारनिखाय आं क'क्राझारनिखौ होबाय। क'क्राझारखौ होबाय। LSC आंना 28 नं गसाइगावनिखाय 28 नं गसाइगाव होबाय आं। दाना भट सेन्टार सेन्टारखौ होदो। ओमफ्राय नैबाव प्लास बेसेबां जायो बुंदों 81+1 बेखौ होबानो ओंखारबाय। भिउ रोल डाउनलड जाबाय हनै गोजौ खनायाव डाउनलड जाबाय नै। नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव गावबागाव डाउनलड खालामनानै नायनो हागोन। नै अपेन जाबाय। PDF फाइल डाउनलड जादों बियो। बिदिनो नोंथांमोना गावबागाव जायगानि भटार लिस्टखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेनो फट' गैया बेहा। बिदिनोसै नै